गुड मर्निं लोगोफोर नै बिजावजालिनियावहाय सिखाव हाबदों बेखौहाय नायलांनोसै मा मा खालामलांदों बिसोरो मा लांखो नायलांनो फैदों जोङो थारमाने न'आवहाय बिजावजालिया गैयामोन न'आव थांदोंमोन बिमा बिफानि न'आवहाय हर थाबोदोंमोन आरो फिसाया 108 सालायोना ओमफ्राय रावबो गैयै चान्सखौ लानानै सिखाव हाबबाय आरो दा नै उल्था फाल्था खालामनानै गालांजोब्बाय बहुदखिनि बुस्थुखौ नस्थ' खालामलांबाय आरो दा नै माथो होनबावनो सिखावनि आखल लानानै थांबाय 5-6 हाजारसो फैसा दंमोननो बेखौहाय ओरैनो दस्रा सना रुफा मोनलाङासै आरो सना रुफाखौ बियो लांफाखादोंमोननो गानखादों बियो बिजावजालिनि न'आवहाय माने मैयानि मोनायाव आरो सिखाव हाबदों हाबनानै उल्था फाल्था खालामलांजोबदों मा लांखो फैसा दोनथुमनाय थिंख्लिमानि लांदों बांद्राय दामिखौ मोनलाङाखैबाबो बहुदखिनि बुस्थुखौ नस्थ' खालामलांजोब्बाय आरो नै माने माबाखौबो नै सेस माबा लानानै उल्था फाल्था बोख्राद बोसि खालामलांजोब्बाय आरो ओरैनो 5 हाजारसो फैसा लांदों होनदों आरो गद्रेजनिफ्राय खोरखिखौनो एरखावनानै हाबदों खाथिनि मानसिया खोनादा एफाग्राब थाला माबानायखौबा एरखोनानै माबायदि खालामदों गद्रेजफोरखौहाय एरखोलांजोब्बाय नै गद्रेज फारलाफ्रानो गैला नै माबाजोब्बाय एरख'नानै लांजोब्बाय बिदि खालामो थारमाने माइरंफ्राव माबा दोनदों सानदों खोमा आरो माबायदि सिखावा मा खायदाजों दि हाबो नै थाला मोननैखौबो ओरैबायदि सिफायनानै गालांदों आरो बेजोंनो हाबदों बेखौ देखावनानै खाथिनि मानसिया खोनादोंथाय ओरैबायदि देखावनानै हाबदों आरो नै थालायाबोथ' गिदिरमोन जेनेबा गोबाव नांदोंना देखावनो अलब देरो एसे देखावनानै हाबबाय आरो बेखौहाय खम देदोंना देरजोबलायनाय सफा सेटखौ ओरैबायदि माबाना गालांजोबबाय उल्टा पाल्टा गासिबो मा खालामबावनांगौ दा ओमफ्राय माथो खालामनांगौ ओमफ्राय रावबो खोनायाखै नामा एफाग्राब माबानायखौबो गद्रेजफोरखौनो फारला फुरला माबालांजोब्बाय बिजावजालिनि न'आव सफा सेटखौनो माबालांजोब्बाय नै